नों आंनो दखना गांनै होफ्लानानै आंखौ बुरखाना दोननाय बायदि मोनदोंना? हराव गोमानाय थाबाय थाग्रा, फै नों दिनै न'आव। ला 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 होननानै बुं नों। मानो मा बेलाय? मानो मा ज'ल रुजुबाय थायोलाय? हा? ओइ मोसौफोरा, दासो गलिखौ लानो रोंदों नामा? हरसेयावसो गोमानानै थाग्रा, बहाथो थाङामोन नोंलाय? तुमसे मतलब? मा, आंनि खुगानिफ्राय हिन्दी खोनासंनो लुगैलायबाय नामा? बारा जाबाय दे हांग्रिमोनदि। हर लामाया हेगार, न'सियाव थांनो आं। नहीं दूंगी मतलब नहीं दूंगी अंदर जाने। अगर अंदर जाना है तो मेरे लाश से गुजर जाओ, तभी तुम मिलेगा। शाला, हराव गोमानायखौसो नुदों। ओजों जे मानसिया जम राजानि खुगानिफ्राय बारन बोनानैसो गदों, बेखौ पात्ता गैया, हो? नोंखौलाय सोर जम राजाजों नांनो खोन्थादों? नों खोन्थादों नों। साला, बे न'निफ्राय थाङाबो मायाबा आंनो खर' जाबाय थाग्रा। नोंनि थाखायनो आं दिनै जम राजानि न'आव थांना फैखुलायनांगौ गोनां जादों, मिथिबाय? अमा राजा, सोरनि रागाखौ सोरनिया हगारफैदोंहाय, ना सोरजोंबा दुमना हरजाबाय? नैबे अमा राजाखौ दुमनानै हरनो सोरबा गोहो दंना? अमा राजायासो मानसिफोरखौ सिफुं सुनाय, गिटार दामनाय, खाम दामनाय, जथा दामनाय बायदि दामग्लुंजोबना फैबाय, मिथिबाय? बा, मोजां खामानि मावना फैदों माथो अमा राजा। आं नोंनो दंफां थुख्रानि माला गानहोनोसै दे, बान्था होनोसै आं दंफां थुख्रानि। मा होनाय जादोंमोनलाय? बाख्नायनाय जादोंना लाजि फोनांनाय जादों? नोंनि सायावसो सोनारगोन, नों मा सानो? अमा राजाजों थाफा अमा रानिसो जाहोलांनो हमदों माथोलाय हांग्रिमोनदि। आच्छा, हेगार लामाया। आं दुगैनांगौ, खिनांगौ, हासुनांगौ, ओंखाम ओंख्रि जानांगौ, थांफिननांगौ, हेगार लामाया। हेगारा, बेयावनो थाबाय थागोन आं। नोंखौ आङो न' सिङाव हाबहोथारा। हराव गोमाग्रा मानसिखौ बाहेरावनो दोननांगौ। मा, बे न'आ नोंनि नामा? हो? औ, बे न'आ आंनिबो। ओरैनो अमा राजानि हिनजाव, बे न'खरनि बिहामजो नङाथ'। ओइ, बारा दे थेव एसे बुरखायफ्लानांसिगोन र'। ओंखाम उखैनाय खिनो ओंखारनाय हाथारलालै। हिनजाव मानसिजोंलाय मा नांबाय थानोब्रा? हिनजाव मानसिजों नांबाय थानो लुगैयालै आङो। दे, बुरखायफ्लानोसै। हांग्रिमोनदि गोसोमनि रानि, आंनि जिउनि बिसि, दे बुं मा जादों नों? डाक्टरनाव थांदोंमोन आं मैया। आच्छा, बेनिफ्राय? डाक्टरा बुंदों आंनि थैयाव लायनो सना रुपा खम, बेनिखायनो थाबैनो सना रुपा नांगौ, होमबासो मोजां जागोननो आं। मा गिलु-बालु बेमारलै बे हांग्रिमोनदि? डाक्टरानो बुंदोंमालाय, आंलाय माथो खालामनो? आयौ, मा बेमारलै बे हांग्रिमोनदि? आंलाय मा मिथिगौ? डाक्टरा बुंनायखायसो बुंदों दा आंलाय। सना रुपा होफैदो आंनो थाबनो, होमबासो हाबनो मोनगोन नों न' सिङाव। नंगौना नङालै? सोर डाक्टरा खोन्थानाय नोंनो? हा? थांनि आं एसे थाफ्ले फैलानानै मानजा साद होना फैनि। ओइ, बहाथो थांनो नागिरलायखो? बिस मुलि लोंहैनो नागिरदों आं। फै, नोंबो लोंफानोबा आंजों। अमा राजा, सना रुपा बिनायखाय दा गिनानै खालामफिनबाय? हो? सानबेसे गिनानै खानो? गथ' गथायबो होआ, मोजाङैबो आंजों रायलाया, खालि नांलाय खमलायल'। नोंखौबा माथा जाबाय थागोन आं, मिथिबाय अमा राजा? नोंथाङालाय माथो सानखो फिसाफोरनि हाबाखौ लानानै? आं आंनि फिसाया मा लुगैयो बेखौनो मावगोन। बेनिखायनो आङो आंनि फिसा आरो नोंथांनि बिसि फिसाजों खेबसे ज' रायलायनो सानदों। फिसाफोराथ' जेब्लाबो हाबा जानो राजिखा। नाथाय हरखाबनो नोंथांमोननि गोसोआलाय माबोरैथो सोलायखो? नोंथांमोनाथ' हाबा होनो गोसो गैयामोन। नोंथां, फिसाया जेराव खुसि दङ बेयावनो जोंबो। बेनिखायनो जों फिसानि खुसिखौ नुनानै जेबो बुंनो हायासै। बिदिब्लाथ' नोंथांमोना दाबो हाबा होनो गोसो गैया जोंहानि फिसालाजों? नङा नोंथां, बेबायदि नङा। गोसो दङ। फिसाया जेराव गोजोननाय दं, आंहाबो बेयावनो गोजोननाय दङ। अब्लालाय गासैबो खेबसे ज' रायलायलायनोसै। खेबसेबो आङो नोंथांनि न'आव थांनायाव आंखौ रायनानैसो हरदों नोंथांनि बिसिया। बेनिखायनो बे बाराव आं गासैबो ज' थानायावनो खेबसे रायलायनो सानदों आं। निमाहा हो नोंथां, जाम्बि मानसि नालाय खुगायाव जि फैयो बेखौनो बुङो। बे बाराव आङो गासैखौबो लानानै नोंथांनि खाथियाव फैफिननोसै। दे जागोन बिदिब्लालाय। आयै, हाफां बिफा फैदोंमोन, माथो बुंलांखो? नों जिरायग्रो फिसा, माबोरै दङ नोङो? आंथ' मोजाङैनो दङ आयै, नोंलाय माबोरै दं? नारजि फिसा, नोंनि किडनेपनि खोथाखौ लानानैनो आं बिराद दुखुआव दङमोन। आरो बेनिखायनो आं पार्टि अफिसाव थांनानै गुबुन पार्टिनि मानसिजोंसो आखाइ मिलायबाय। मा होनखो आयै? आंथ' अमा राजाखौ नोंखौ खोन्थाहरनो खिन्थादोंमोन आंखौ गबाय होननानै। अमा राजाया खोन्थायाखै नामा?
खोन्थानायलाय खोन्थादोंमोन फिसा अब्ला आं पार्टियाव साइन होखांबायमोन दालाय माथो खालामबावनो फिसा बेफोरखौ बाद हो बेफोरनिख्रुइ नोंनि जिउआसो देरसिन फिसा नोंनि जिउनिख्रुइ जेबो देरसिन नङा आंनि पलिटिकेल केरियाराबो देरसिन नङा फिसा अब्ला आयै मानोथो साइन होनांगौ जाखो दिगौना अपोजिसन पार्टिया बेसेबां कारापसन खालामो आरो नों बे पार्टियावनो थाहैबाय फिसा नोंनि मोजांनि थाखायसो आं बे पार्टियाव जइन जाहैदों मिन्थिबाय आयै मिन्थिखायो आं बे पार्टिखौ आं बेसेबां नायनो बायो थेवबो नों बे पार्टियावसो दिनै आयै आं दिनै मोजां मोनासै नार्जि फिसा बेफोर गासिबो नोंनि थाखायसो नोंनि इयुन संसारनि थाखायसो आंनो आयै गोरिब गुन्द्रानि थै सोबनानै मोननाय थाखा फैसाजों आं इयुन संसार दाया मानो बेफोरबायदि रागा जोङो फिसा रागा दाजा पार्टियाबो गाज्रि नङा फिसा मोजांसो मानसिफोरालाय ओरैनो बुङो नंखाय खोथासो बुङो मावबाबो मावाखै जायो मावैखौनो मावदों होनो बाह आयै बाह दिनै नों बेलेग पार्टियाव हाबनानै बेलेग पार्टिखौ नों बाख्नायबाय नंमारगौ पलिटिकेलाव रावबो लोगो जानानै थाबाय थाया सुथ्रु जानानै थाबाय थाया होननाया गासिबो थाखा फैसायासो खोन्थायो नङा होमबा फिसा नों आंखौ गोरोन्थि बुजिबाय आं बेफोर गासिबो नोंनि थाखायसो मावदों फिसा आयै दाबो सम दं बे पार्टिनिफ्राय ओंखारफिनायै फिसा आं 15 बोसोर पलिटिकेल केरियारावनो नांनानै थाबाय दालाय बोरै ओंखारबावनो आं फिसा मिथिबाय आयै बेफोर गासिबो थाखा फैसायासो बुंदों नों बुङाखै बियो आयै जोंहा दासान्दि गासिबो दंखाजोबो बेनिखायनो नों पलिटिकेलाव हाबनांला आयै आंनो नायगोन नोंखौ आयै फिसा दानि जुगाव मान सनमान थाखा फैसा बेफोरसो गासिबो मिथिबाय नोंहा जुदि थाखा फैसा गैया पावार गैया नोंहा मान सनमानबो गैया फिसा बेनिखायनो आं पलिटिकेल केरियारखौ गारनो हाया आयै बाह दिनै नों बेफोरबायदि खोथा बुंबाय आयै आं माब्लाबाबो बे पार्टियाव हाबनायखौ गनायनानै लानो हाया आं बेनि मोजांखौसो सानदों नार्जि फिसालाय मानो बुजियासै आंखौ ये तो शिता हम नहीं तोड़ेंगे दम मगर फिर भी तेरा साथ ना छोड़ूंगा जिरायदोलै बिराद गोबावसैमोन बे बादुलि सकनि साहा थिलियाव जिरायदोलै दसथि नै दसथि हायावसो जिरायबाय माथो गोजौआव जिरायलै दसथि गोजौआव गैलालै दसथि सुखु आरो दुखुनि बेलेन्सआव दुखुआसो बांसिन जाबायलै बेनिखायनो गोलैनांगौसो गोनां जायोलै दसथि मा जाबावनो दसथि हिनजाव ओंखाराबाय थायो दुखुआनो बाहा लाफैबाय थायोलै बुङोना मानसिफोरा दुखुनि दरजाया मोनसे गेवबाथाय फांफिननो रोङा एकदमबारे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबासो गेवनानै होफिनोनो दरजायानो मोनसे बारा जाबावनानै होबावगोनसोनो दुखुआ हाबफैनो थाखाय थिग बिदिनो आंनाबो जाबायलै दसथि आंनाबो जाबायलाय बेनो लाइफ नोलै दसथि दुखु थाबासो सुखुनि ओंथिखौबो बुजिनोलै बिदि रावखौ जुमुदैसो मुजुदलायोलै आं याथु आंनो सुखु नांलाय दुखु नांला नै दुखु लानानै बेसेबां दुखु जानांदों जारलालै महा जारला जेरैबो जारलालै हाबा जाफ्लांना लानानै बांसिनसो जारला मोनबायलां खिथौसो बानलु सोना लाना बायदि मोनबाय आं आयौ मानसि आलु गोनां जिउब्रा बे हाबा जानाय हिनजाव लानायाबो ए मानसियालाय दावखोलांगासिनोसोलै माथो ओइ अमा राजा ओइ आच्छा आरो गय फाथैसो माथो हा गय फाथै खाफ्लेदा जेरावबो ज' थारलाय आलै अमा राजा दुखुआ आंनावसो जादों साजाया नोंहासो मोननाय बायदि जादोंलै माथो अमा राजा माथो होनबावनो हाबा जाखांनानै दिमायनानै जोबा दिनै दखना नांगौ गाबोन सना नांगौ गाबोन रुफा नांगौ गाबोन मा नांगौ आयौ गथ' गथायबो नांगौनो आं गैयालै बिदियाव आं नांगौबा हिमालय हाजोआवसो थाखुमानानै थाहैगोनलै बेनो संसारनि नेमब्रा अमा राजा हाबा जाबाय जेब्ला हिनजावनोलाय एसे एनैखौ होखानांखागोन गथ' गथायखौबो खांखानांगोन बे अमा राजासो ओमफ्राय अमा राजा बिदियाव गैया आं हालायलाङा आंनि कफिसो खालामलायबाय नोंबो नार्जि बुदाङाबो बबेनिफ्राय थफ्ला लाना फैखोब्रा बहालाय नार्जि बुदां नार्जि बुदां नोंनि मोखांलाय मानसि दुखु होब्रा
दुखुनि क्रिम फोनदो नामालै नार्जि बुदाङालाय बहा दुखु थानोब्रा बिमायानो मालाय मालदारखा एमएलएखा बहा थांनो नागिरदोंलै नार्जि बुदां हा नोंहाथ' हाबा जानो गोनांमोन ना हाफांजों ब्रा सेनानै लाना थांनानै आंनि हाफांखो दस्ति हामा बिदि बुंनो हामा मालायनि मालाव नोजोर होनो हामालै दस्ति मेगनानो आंना बिदिखाबा माथो बुंनोब्रा दस्ति गस्ला बायनो थांबाबो आं बायनायखौ फसायथाराब्रा आङो मालाय बायनानै गाननानै खिथिबासो मोजां नुसिगोन थिग बायदिनो सिख्लाफोरखौबो मालायनिखौसो मोजां नुलायलाङोब्रा माथो खालामनो बे आंनि दायस नङालै आंनि मेगननिसो आच्छा देलाय खिन्थालाय मा जादों दे सल'बाथाया खोथादो नार्जि बुदां दिनै हाफांमोननि न'आव थांनोसै आं न' गारनानै फैबाय आंनि बिमाया जेखि डिसिसन लाया मानो आं आंनि बिमाखौ मान होयो बेनिखायनो बयनोबो खोन्थानो हाया लोगोफोर आं आंनि बिमानि आइडेन्टियै थांनानै थानो गोसो गैया आमोखानि फिसाला एमएलएनि फिसाला होननानै आं गावखौनो खुसि मोना बेनिखायनो बै नार्जि बुदां होननायखौसो नांगौ आंनो आं आंनि मुंजों सिनायनायखौसो नांगौ आंनि बिमानि मुंजों सिनायनायखौ नाङा बेनिखायनो आं दिनै आंनि आथिङाव गाव गसंनो थाखाय आं न'निफ्राय ओंखारबोबाय बादावलायनाय खुगाया जोख्लोब माने दिनै बयबो मोनसे मोनसे काहानि लानानै फैदों माने बयबो दिनै दुखु दाजालाय दुखु दाजा जोंफ्राबो दुखु दं थेवबो हाथाय बथ्रसथाखौ लानानै हारावबाय थायो आं नै बायदि मोजांलै अमा राजा नोंनानो मालायनि जिउखौ बयबो मोजां नुयोब्रा नार्जि बुदां जेरै नोंनि जिउखौबो जों बिराद मोजां नुयोमोन खिन्थु नङाना थिग बेबायदिनो आंनि हारावबानो नों मोजां नुनांगौ जाहैबाय नार्जि बुदां एफा गियान मानसियानो इदि सानो हामा थौ नोंखौ दोनना फैनोसै जों हाफांमोननिसिम र' हाफांखौ खेबसे कल खालामदों हेलौ हाफां हेलौ नार्जि बुदां हाफां आं दिनै न'निफ्राय ओंखारबोबाय मा होनखो नों नार्जि बुदां बिदिबालाय आफाया आंखौ बोराय हौवानि सरखार मिथिबाय नों जुदि न'निफ्राय ओंखारबोयोब्ला बिदिबालाय खारनोसै थुदो थांनोसै बहाबाफोर नार्जि बुदां बेबायदि चान्सखौ आं मालाबानिफ्रायनो लुगैबाय थादोंमोन र' बेग लानानै थांखोमागासिनो आङो दे फैबानो जाबाय बा हाफांआबो राजिलाय नामालाय नोंजों खारफानो औ फैयोनो मालायनि हिन्जाव हाबा जानाय हिन्जाव बुरै हिन्जाव फसायनाय बे सन्थुलाय दानो सब बांलां नार्जि बुदां आं फैबाय हाफां नों फैमारबाय औ नार्जि बुदां नों लेंहरबाय जेब्ला आं फैखागोन ना नाथाय हाफां आंनि आखायाव जेबो साख्रि बाख्रि गैया नोंखौ आं लांनानै खस्थ'सो होगारनाय जागोन बादे सोरानबा न'आव थांनानै आं रुवाथि थागोन नों दाहाला थादो आरो नों आंखौ एसेबां मोजां मोनो हाफां आयौ औ नोंनि बे गोजा खानायजों समान गोमो खानायजों समान आरो थांनोसै आंनाव एसे फैसा दङ बेजोंनो जों माबा मोनसे खालामनानै जानोसै थु थांसै बाय बाय लोगोफोर बाय बाय अमा राजा दावदै गल्ला सन्दला खाफाल जिला बम्ब्र बन्थ' थादो नोंस्रा बालाय बा बिराद अनलाय मारोथ' आरो बेखौनो आंहा फेलें खालामनो नागिरदोंमोन जों साथामावथ' बिराद बेखारलै थुलाय नार्जि बिमा दुरलाय एमएलएनाव माबा मोनसेसो खामानिफोर मोनहैयो नामा सोंहैनि